खुलुमबाय बयखौबो फिन खनसे आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय तो लोगोफोर दिनै आं मोननै टपिक बा मोननै आपडेट नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्ला थारैनो नोंथांमोना माखासे बर' बिमाफ्रा बा बर' आइजोफ्रा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकार इउपिपिएल सरकारनि सायाव ओरैबायदि रागा जोंदों। दा फैबाय थानाय समाव प्रमद बर'खौनो नांथारला आरो इउपिपिएल सरकारखौ थैनोबो नांला, मानोना बिथांमोननो जेबो सुबिदा होआखै होननानै गोबां ओरैबायदि रागा जादों। तो बे आपडेटखौ नोंथांमोननो आं होनो थांगासिनो। बिनि सिगां मोनसे दुखुनांथावना जाथाय बा नैबे आपडेटखौ शेयार खालामग्रोनो नागिरदों। तो नैबे सावगारियाव नुनाय आइजोआ बेयो नेपालि सासे, बेयो लक्ष्मी फुजायाव मोसाबाय थादोंमोन। मोसानायनि जे गाव माने बाहागो लादोंमोन। बै मोसानायावनो बियो मोसाबाय थानायावनो स्टेजाव हरखाबै गोलैनानै जिउ गोमादों। तो बे जाथाया जादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारा बान्दरदुबा नामा बे गामियाव जादों। तो नोंथांमोननो आं नैबे क्लिपखौ दिन्थिगोन बिथांनि मोसानाय आरो माबायदि नोंथांमोना नुबाय क्लिपाव माबायदि मोसादोंमोन आरो जोबोद इन्टारेस्टिङैनो मोसादोंमोन। ओमफ्राय बे मोसानायैनो हरखाबै गोलैबाय। दा बिथांनि न'खरनिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बे जे आइजो मोसानानै जिउ गोमाबाय बेहा बेफोरबायदि मालाबाबो जाफेराखैमोन बा बेफोरबायदि बेरामबो गैयामोन होननानै मिथिदों। दा बिथांखौ लोगो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ डक्टरफ्रा माने थैबाय होननानै डाइरेक्ट माने रिपर्टखौ होखाबाय आरो। दा नैबे आपडेटखौ आं नोंथांमोननो होबाय। बे मोनसे एसे दुखुनांथावना। मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ मानो थाखाय रागा जोंदों नोंथांमोना क्लिपखौ नायोब्ला बुजि मोनगोन। थारैनो फैबाय थानाय समाव मा जामारगोन बेखौ जों रायजो राजाफ्रासो माने डिसकासन खालामनानै फैबाय थानाय समाव सोरखौ सायख'गोन बे रायजो राजाफोरनि आखायावसो। दा बेखौनो लानानै नैबे आपडेटखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। माखासे बर' आइजोफ्रा माबायदि रागा जोंदों नोंथांमोना क्लिपखौ नायनानै ला। जोंनि गथ' गथायनि भबिष्यत, जोंनि गामिनि भबिष्यत, जातिनि भबिष्यत, जोंनि थाफानाय माने बिभिन्न जाति जनगोष्ठीनि उन्नतिनि थाखाय जों खामानि मावो। सरकारखौ गोदान नांगौ। रायजो जानाय दा जोङो मोसौ मासे फाननो मोनला। मोसौ फाननानै मोसौखौ 10 साननानै हरनांगोन जोङो। जों फिसिनाय मोसौखौ फाननो मोनाबा मा बुंनो सरखारनि जों हाग्रामा सरखारखौनो सरखार बानायनानै जों आलो गोजोनै रायजो जानोसै। लामा सरक बिसौ होदों रावबो हराखै। सोरबा होदों? थारैनो नोंथांमोना क्लिपखौ नायनानै बा बे आपडेटखौ नुनानै मा सानखो? फैबाय थानाय समाव थारैनो बर' रायजो राजाफोरनो मानगोनां प्रमद बर' सार बा इउपिपिएल सरकारखौ नांमारला नामा? बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर। तो बे समाव आं नोंथांमोननो नैबे मोननै आपडेटखौ होबाय। बे मोननै आपडेटनि गेजेराव बबे मोनसेया माब्रै जाखो बिनि सायाव नोंथांमोना मोननैखौबो डिसाइड खालामनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर। तो उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन। बिदिनो मोजां आपडेट लाबोबाय थानो थाखाय नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय थादो आरो उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। टाटा बाय बाय। जय बर' हारिनि।